आं गाबोन नोंखौ इटानगराव बेरायलांगोन आं खामानिफ्राय थाब फैगोन नों देलायनानैल' था Oi Abo, न'आव दं ना? ओ रामोनदा इमान देरिके आइसे ना 2-3 दिन हल কাম বিলাক রুকি আছে তই কেনেকা মানুহ আছে লাজ নাই রঙ্গিনাত পলাই নিকলাই আমার কাম নুকসান কৰিছে আৰু এতিয়া উতা আনিব দিয়া তু উল্টা পাল্টা কৰি আছে মোর কিমান টকা লোকসান হৈছে Abo आंना गारिया गाज्रि जादोंमोन बेनिखायनो आं फैनो हायाखैमोन आब' मिसा কথা কৈ আছে रंगिनार লগত गरम गरम उबो पाइसे तो आब' आं दिनैनिफ्राय खुन्दुंफोरखौ थिक समावनो होफैसिगोन তই এতিয়াই ওলাই কিনিছা আমার ঘৰৰ পৰা নহলে মই দেখাবিলাকক লগাই দিম তোর জুতা সুতা মোক নালাগে যা যা आया নাই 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 বেয়া মানুহ বচাব নালাগে যা ভিতৰত যা Amandaya मानो दाबो सफैदिया होमबा ना बावनानैसो थाहैबाय इटानगराव बेरायहैनो थांनो होननाया Rungina Rungina Oi Rungina ए माथो आब'सोलाय Masa fika nenge Aku benar semana naik bicara Neng boleh bicara आं बैसांनिफ्राय गोलैदों रंगिना आंनि आथिङाबो बायबाय आं थाबायनो हाला आंबो मोसाना लांदों रंगिना रांखिनि कलफोराव लायसे आइसि बिफोरो जाबि Ada
देहाय बेवहायनो जिरायसै दे नै रांखिनि दहाय रंगिनाखौ हाथायाव लोगो मोननायाव मोखां सोम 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 दाहां औहाय बेनोथ' दाख्लै माहाजोनाबो रायखांदोंसोमोनलाय माबालायनो हौवायाबो लोंनानै न'खराव दुमदाखाल खालामोनो गथ'आबो देरलायलायथारबाय माथो आंखौ साहा लोंनायाव लोगो मोनाबा रंगिनायाबो अरुणाचलाव फैनाय जानाय नङामोनहाय आलाय सिलायसो खालामनानै होनाय जाबाय आंहासो फाब नांसिगोन नामा नोंहालाय मा फाब नांबाय बायनोसै मालाय गावहासो नोंजों फैफादों दा अब्लाबोहाय बे फाग्ला रामोनदाया लाङामोनब्ला मालाय बिदिबो जानाय नङामोन खोमाहाय थुदोहाय थांसै मेंगाबाय थुदोहाय थु थौ रंगिना रंगिना न'आव दंना गैया नोंलाय ना बहाबा थैगासिनो नामा नोंलाय जोबोद ओंखाम उखैबाय आं माबारा ओंखाम लाबो ओंखाम नांगौ ओंखाम माइरंआनो गरसेबो गैया आं माखौ संनानै दोननो गथ'आनोबा फुंनिफ्रायनो ओंखामखौनो मोनजायाखै आं नोंखौसो माइरं लाबोगोन साननानै हाजोआव बन लायग्रोदोंमोन मा नों आंनो ओंखाम होनो हायाबा दानो दिनैनो ओंखारलां बिनिफ्राय दानो ओंखारलां होनना बुंदों ओंखामा दैमानासो साल ओंखामा दैमानासो गाबदोसो शाली थेवब्लाबो नों आंखौ नोंनि मेगननि नोजोरनिफ्राय गोजान दाखालाम दिनैल' नङा हाबा जाजेननायनिफ्रायनो बेसेबां बुग्लि जुग्लि खालामखो शायनो ओंखामखौसो जाहोनो हायो हिनजाव ओंखारलां शाली माबानिफ्राय नों मानो बिदि खालामखो आंखौ जोनोमगिरि बिमायाव साखामनि फुनानै गोजाव सोराव नोंजों जुलि जाफैबाय गथ'नि मोखांखौ नाय बेखौ लानानै आं गोदाव सोराव गथ'खौ लानानै बबेहाय थांनांगौ जाखो आंखौ नङाब्लाबो सानि मोखांखौ नायनानै नों बिदि दाखाला ओंखारलां मबाइल बिनिफ्राय आंनि मेगननि नोजोरनिफ्राय माबा गोजान जा नाङा आंनि नोंनि गोरबोनिफ्राय जोनोमनाय लांसिना गथ'खौ दिनैनिफ्राय नोङो हिनजाव नंला ओंखारलां मबाइल ओंखारलां गोरबोनिफ्राय ओंखारलां गोरबोनिफ्राय ओंखारलां होनना बुंदों
Ramanda Durake Ramanda Mana pergi samar ke Ramanda Rumah ni kono ni timun lagi Ramanda